अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम मोनसे गोदान गुसुं ब्लग भिडिअ आङो दिनै लानानै फैबावलायबाय। बेखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो बे गुसुं बाथ्रा नोंथांमोनजों शेयार खालामनो साननाया बेनो जाहैबाय, नोंथाङा जाय मानसिखौ सैनाय नङा बा नोंथाङा जाय मानसिखौ सैया बा नोंथाङा जाय मानसिखौ मोजां गोसोजों नायनो हाया बा मोजां मेगनजों नायनो हाया, बेबायदि मानसिया हाजार मोजाङानो जाथों नोंथाङा माब्लाबाबो मोजां नुनाय नंथ्रा। बेबायदि मानसिया हाजार मोजां खामानि मावथों नोंथांनि थाखाय बे मानसिया माब्लाबाबो साबजाथाव जानाय नङा। मिथिबायना? दिनै बेखौ जोङो दिनै बे बुहुमाव थांनानै थानायाव जोङो दिनै नुनो मोनदों आरो मोनदांदों। नंगौना नङा नोंथांमोनाबो गोथौ बिसार खालामदो। बेनो जाहैबाय, जाय मानसिखौ नोंथाङा एसेबो सैया मोजां मोना, बे मानसिया नोंथांनि नोजोराव हाजार मोजां खामानि मावथों माब्लाबाबो मोजां नुनाय नङा नोंथाङा। बेनो आरोखि। नाथाय जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव बेखौ बुंदों, नोंथाङा नोंथांनि सुथ्रुखौ अन बा नोंथाङा सुथ्रुफोरखौ खेमा हो होननानै बेबायदि बुंदों आरोखि। बेखौनो नोंथांमोनजों आङो गुसुङै शेयार खालामबाय। मा होननानै बुंदों? ख्रिस्टियानफोरनि बाइबेलावहाय सुथ्रुफोरखौ अननो थिनदों आरो निमाहा होनो थिनदों आरोखि। नाथाय दिनैनि बे मुगायावहाय जोङो जोंनि सुथ्रुखौ जोङो माब्लाबाबो खेमा होनो हाया आरो दिनैनि बे मुगायावहाय जाय मानसिया माने आंनि थाखाय गाज्रि, बे मानसिया हाजार मोजां जाथों आं बेखौ माब्लाबाबो मोजां नुनाय नङा। बेखौनो नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय। नाथाय दिनैनि बे मुगायावहाय सोर साफिया सुथ्रुखौ खेमा होयो? सोर साफिया गावनि सुथ्रुखौ अनो? अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नाथाय दिनैनि मुगायाव दिनै बेखौसो नुनो मोनदों। गावनि सुथ्रुखौहाय फोजोबस्रांनो मोनाब्ला गोसोआव सान्थि मोना, उन्दुलांनो हाया, मोजां ओंखाम जानो हाया। दिनै बेखौसो नुनो मोनदों ना। गावनि सुथ्रुखौहाय फेजेननो हायाब्ला, गावनि सुथ्रुखौ फोजोबस्रांनो हायाब्ला बे माब्लाबाबो गोजोन सान्थिखौ मोननो हाया। दिनै बेखौसो नुनो मोनदों दिनैनि बे मुगायाव। आरो दिनै बेल' नंबावा, ख्रिस्टियानफोरनि बाइबेलावहाय बेबायदि मोनसे बाथ्रा होनबावदों, गाज्रिखौ मोजांजों फेजेन। नाथाय दिनैनि मुगायाव जों सोर साफिया जायहा जोंनि गाज्रि, जों सोर साफिया बिथांमोनखौ मोजां खामानिजों मोजां बाथ्राफोरजों जों फेजेननो हादों? जोङो फेजेननो हायाखै ना। बेफोरबायदि आरोखि। दिनैनि बे मुगायावहाय दिनै थांनानै थानायावहाय बिराद गोब्राबथार, इसोरनियावहाय थांनानै थानायावहाय ना। सासे ख्रिस्टियान हिसाबै इसोरनियाव थांनानै थानायावहाय बा इसोरनि बाथ्राखौ लानानै फालिनायावहाय दिनै बेखौ बिराद गोब्राब दिनै नुनोसो मोनदों। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मानो दिनैनि बे गुसुं ब्लग भिडिअनि गेजेरजों बेफोरबायदि बाथ्राखौ नोंथांमोनजों आङो शेयार खालामदों? बेनो जाहैबाय, जेन' नोंथांमोनहाबो बयबो गोसोखाङो गोथार बाइबेलनि बाथ्रायाव मा बुंदों। गोथार बाइबेलावथ' बुंदों, एकदमबारे बुंथारदों, माने रावखौबो रावनिबो सायाव इनाय खालामनो थाखाय फोरोंथाराखै। आरो दिनै आङो बेखौनो सानो, मोनफ्रोमबो धोरोमनि बिजाबफोरावहाय रावखौबो नेवसिनो मुगैनो फोरोङाखै ना। बयजोंबो गोरोबज्लायनानै थानो, अनज्लायनानै थानोसो दिनै फोरोंदों। नाथाय मानसिया, जों सुबुं हारिया जेखि धोरोमनि मानसि जाया मानो ना, मोनफ्रोमबो धोरोम बिजाबनि जों दिनै बेरेखा। जों दिनै इसोर बुंनायनि रावनि दिनै जों बेरेखासो। अब्ला जोंनि समाजाव, जोंनि एरियायाव, जोंनि न'खरफ्राव, जोंनि देशफ्राव मा जागोन? गोजोन थासारि सोमजिगोन ना? माब्लाबाबो सोमजिनाय नङा होननानै आं सानो आरोखि। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, गुसुं बाथ्रा नोंथांमोनजों बेखौनो आङो शेयार खालामबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय आरो बेजों लोगोसे गोथौ बिसयखौ मोनदांबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो मिजिंथि हरदों आरोखि। आरो जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब, लाइक आरो नोंथांनि लोगोनोबो शेयार खालाम, जेन' बेफोरबायदिनो माब्लाबा समाव ब्लग भिडिअ, माब्लाबा समाव गोथार बाइबेलनि गोथार मेसेजफोरखौ मोनहैबाय थानो हानायफोरबायदि। हामबायसै। इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों। गोजोन्थों। खुलुमबाय।